खुलुमबाय बड'लेण्ड साबटिटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ आसामाव सासे एसआइखौ 4 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। थांनाय माखासे सान सिगां घुस लाना हमजानाय सासे एसआइखौ साजा फोसावबाय। घुस लाना भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन हानजाजों हमजानाय एसआइ भगेश्वर हाजरिकाखौ 4 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। मख'नो गोनांदि सरकारि मावख'गिरि बिबानगिरिफोरनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथोन होनाय बादि गोख्रों नोजोर लाखिना भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन हानजाया घुस लाग्रा साफा सरकारि साख्रिआवलाफोरखौ हमगासिनो। उदालगुरियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन सासे आबादारिनि जिउ खहा। भारत भुटान सिमना उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय श्रीलंका गामियाव थांनाय हरनि समाव जुब अखा हानायनि खाबु लानानै कालिंदुवार रिजार्भ हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मासे मैदेरा 43 बोसोर बैसोनि सिन्टु अरां मुंनि सासे आबादारिखौ गाग्लोबो। मैदेरनि गाग्लोबनायाव आबादारि सिन्टु अरांनि जायगायावनो जिउ खहा जायो। बे खौरांखौ मोननानै बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दुखुथिया न'खराव थांनानै खौरां लाहैदों। इउपिपिएलआ जितेन मोसाहारिखौ दोलोनिफ्राय ओंखारनायाव जेबो खहा जाया होननायखौ लानानै गोख्रों बिबुंथि जितेन मोसाहारिनि। दिसेम्बर दानाव इउपिपिएल दोलोआ गोबां खहा जानो थांगासिनो दं। आं नङा सोरबा ओंखारबाबो बुंखागोन जेबो खहा जाया होननानै। इउपिपिएलआ जेबो खहा जाया नायलाय मा रोखोमनि खहा जागोन, सोर बेलाय खहा जाया होनग्रायालाय। दिसेम्बराव नायलाय मा रोखोमनि दैनि बानाया बोहैगोन। इउपिपिएलआ खहा जाया सोर बुंदों आंनि खाथियाव लानानै फै होनना। क'क्राझार जिल्ला गसाइगाव खासियाबारियाव अल आदिबासि स्टुडेन्टस एस'सिएशन अफ आसाम सुंद'बै आसाया गोख्रों खुद्रिसारनानै मुसुखा सावदों। दिनै फुंनि 8 रिंगासो समाव साबकाता आन्चलिक आसानि बानजायनायाव रायजो सभानि एमपि कामाख्या प्रसाद तासाया मोनद' जनगोष्ठीफोरा एसटि मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै बुंनायखौ लानानै गोख्रों खुद्रिखांदों आसाया। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि बाजारनि साखाथियाव एमपि कामाख्या प्रसाद तासानि मुसुखा सावनानै सोमावसारदों साबकाता आन्चलिक आसानि दैदेनगिरिया। लोगोसे फैबाय थानाय समफोराव बेबादि ओंथि गैयै राव बाहायबाय थायोब्ला गोख्रों सोमावसारनाया जागोन होननानै हुमखि होयो आरो बेबादि ओंथि गैयै राव बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय गोख्रों खावलायो साबकाता आन्चलिक कमिटिनि आफादगिरि अर्जुन मार्दि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।